दिनैनिफ्राय जागायबाय चिरां जिल्लायावबो भेन महात्सव 2025 हादोरनाङै दुंहावनाय आरो मिथिंगायारि बिफां-लाइफां जोबस्रांनायखौ रैखाथि होनाय आरो मिथिंगाखौ दिदोमथियै दोननाय थांखियै बे समाव जागायदों भारत हादोरा एक पेड़ माह का नाम मोन्थोरखौ लाना हादोरनाङै भेन महात्सव हाबाफारि जेराव 7 सानसिम मावफुंगोन बे हाबाफारिखौ बे एखे हाबाफारिखौनो दिनै चिरां जिल्ला हाग्रा बिफान आरो चिरां जिल्ला खुंथाय जथाय बानजायनानै चिरां जिल्लानि सिङावनो थानाय खाग्राबारिनि गेवलां हायाव गोबां बिफां गायनायजों भेन महात्सव 2025 हाबाफारिखौ मावफुंनायजों लोगोसे सांग्रांथियारि मेल बानजायनाय जायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारिखौ बिफां गायनायजों बेखेवना होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, चिरां जिल्ला बेंगिरि जतिन बरा, चिरां डिभिजननि डिएफअ कुन्जन बसुमतारीजों लोगोसे हाग्रा बिफाननि गोबां बिबानगिरि बिथांमोन लोगोसे खाग्राबारि ओनसोलनि गोबां रायजो राजा बिथांमोनहा। गासै भारत नाङैनो बन महोत्सव दिनैनिफ्राय फालिनाय जादों। जोंनि डिस्ट्रिक्ट कमिशनार अर्थात चिरां जिल्ला एडमिनिस्ट्रेशन आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट थामहिनबा डिएफअनि नेतृत्वआव मोननै डिपार्टमेन्ट बिफानजों जयै बन महोत्सव नैबे जोंनि चिरां जिल्लानिनो सान्थिपुर खाग्राबारियाव जे मोनसे नार्सारि दं बेयाव बेखौ पालन खालामनाय जादों। बे थांखिया बेनो जे जोङो नेचारखौ मोनसे बेलेन्सआव लाखिनांगौ, इक'लजिकेल बेलेन्सआव लाखिनांगौ। माने डिफरेस्टेसन जाबाय बिरादनो रेपिडलि, बेखौ जोंहा एफरेस्टेसन खालामफिननांगौ। थ' आङो सेन्ट्रेलाव वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनि सासे सोद्रोमा हिसाबै थांनाय फेब्रुवारि दानाव दिल्लीयाव मोनसे सेमिनार जादोंमोन जे जोंनि साइन्टिस्टफोरखौ लानानै आइआइटिनि साइन्टिस्टफोर जेरै दिल्ली, मुम्बाइ, खड़गपुर बिनि साइन्टिस्टफोर फैदोंमोन आरो बिथांमोना मोनसे वेदार जि मोनसे फरकास्ट होदों बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गिख्रंथाव माने सिनारि बिथांमोना देखायदों। मानोना नर्थ इस्टआ एन्टायार नर्थ इस्टआनो जिबादि डिफरेस्टेसन जाबाय थादों बेखौ जुदि जों हमथायाब्ला फैबाय थानाय समाव नैबे ओनसोला खरां जागोन आरो वेदारा सोलायनानै सोनाब फारसे माने मुभिं जादों होननानै बिथांमोना बुंदों। जेरै नायबा नुयोबो जोङो जे नै दा माइ गायनांगौ टाइमाव अखाया जिबायदि हानांगौ हायाखै, रानखाव जादों। थांनाय बोसोरावबो बेखौनो जाबाय। दा होनबा नंमारगौ नामा जे ओरैहाय सोनाबहा दिल्ली बेनिफ्राय राजस्थान गुजरात बैयावसो अखा हाहैगोन नामा? जोंहा फैबाय थानाय समाव बेबायदि खरां मोनसे ओनसोल जागोन नामा, रानखाव रानसि? दा बेनिखायनो दिनैहाय जोङो बिफां गायनानै डिफरेस्टेसनखौ जों एफरेस्टेसन खालामफिननानै जाहाथे जोङो नेचारखौ मोजाङै लाखिनो हायो। आरो आङो बिटिआर सोरखारखौ आं साबायखर जासिगोन जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैहाय माने गोदानै नेसनेल पार्क माने सिखनाझार नेसनेल पार्क अलरेडि बेखौ डिक्लेयार होबाय। बेजों जों संरैखा खालामनांगोन आरो बेखौ जोङो जेसेबांनो रायजो राजाखौ एवेयार खालामनो हागोन अब्लानो निस्सय मोजां जागोन। सासे मानसिया बिफां फांसे दानोबा खमसे खम फांनै बिफां जाहाथे गायो, गायनायल' नङा बेखौ जाहाथे जोथोन लानानै देरहोयो, बेखिनि दायित्वखौ लानांगोन। ओंखायनो दिनैहाय बे बन महोत्सवआव आङो फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मा के नाम एक पेड़ होननानै बुंदों, एक पेड़ मा के नाम। दिनै आंबो फांसे बिफां बाव गायफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बेखौ जिहेथु जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोथोन लागोन थारैनो जोङो एफरेस्टेसन खालामफिननानै जोंनि मिथिंगाखौ जोङो सोमखोर लाखिगोन आरो बोथोरखौ जाहाथे मोजाङै अखा बांखा हानाय मोनसे खालामनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। नैबे हाबाफारिखौ गामि लेभेलसिमबो हाग्रा बिफाना लांगोन होननानै खोनानो बेयाव नार्सारि जिथु दङ बे हिसाबै आंबो खावलायगोन, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनाबो दङ जिहेतु जे जोङो बै लेभेलसिम लांनांगोन आरो बेखौ जोथोन लानानै थांहोनांगोन। आरो जेसेबां हायो गामिनि दंफांजों हयथ' जानाय नङा, जोङो फरेस्ट ओनसोलखौ बोरै रैखा खालामनो हायो। मानोना फरेस्ट ओनसोला जेसेबां थागोन, गोदो गोदाय नैबे ओनसोलाव जेला डिफरेस्टेसन जायाखैमोन जों बयबो मिथियो जे अखाया बोथोरावनो हायोमोन खिन्थु दिनै खुनु बोथोरा मिलायलिया। दैज्लां बोथोर जानानै दं दा खिन्थु अखा गैया, बेबायदि अबस्था। बेखायनो जिखि थांखि लादों गामियावबो बिफां लाइफांफ्रा खमायलांनो हमदों
गामिसिम लानानै थांनाया जोबोद दरखार आरो बयखौबो जों बुजिहोनांगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंबो जों बे बाथ्राखौ फोसावनांगोन आरो रायजो राजाखौ सांग्रां खालामनांगोन। सार सम सम जों दाबो आयेन बेरेखायै दंफां फरेस्ट डिपार्टमेन्टआव जब्द खालामनायखौ जों नुयो दासिमबो दंफां आयेन बेरेखायै दंफां फालांगि खालामनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। रायजो राजाफ्रा जेसेबां एवेर जागोन जेसेबां बे बाथ्राखौ मोनथिगोन अब्लासिम जोंनि इयुन जोलै दानि जोलैयाथ' जेनेबा जेरैखि जाया थांनानै थागोन खिन्थु इयुन जोलैया जुदि अखा बांखा गैयाब्ला बै दिल्लीयाव थांनाय फेब्रुवारियाव जानाय सेमिनाराव साइन्टिस्टफ्रा जेखौ बुंदों बे बाथ्राया थारैनो जुदि जामारनांगौ जायोब्ला जोङो मा जागोन इयुन जोलैया। बेखायनो बे बाथ्राखौ जेसेबां बुजिगोन एसेबांनो जोंनि थाखायनो गाहाम जागोन। आं ओंखायनो साफ्रोमबो सुबुंफोरखौ खावलायगोन जायफ्रा दंफां दाननानै दंफांनि रांजों गावनि जिउ खांनो नागिरदों खिन्थु बियो भबिष्यतआव नोंनि फिसा फिसौ जोलै इयुन जोलैखौ खैदां खैफोदाव खोख्लैनाय जागोन बेखौसो जों नुहुरदों। ओंखायनो दानिफ्रायनो जों बुजिलायनाया मोजां आरो जेसेबां थाबैनो बुजिगोन एसेबांनो जोंनि बयनिबो गाहाम जागोन।